পাত্তা দিয়া নাই আৰু কৈছিলে কি আমি মুছলমানসকলক নিৰাপত্তা দিম আদিবাসী ভাইসকলক নিৰাপত্তা দিম বুলি কৈছিল মুঠিয়ে দিয়া নাই हाग्रामा बायदि थगायसुला जि राजनीतिक दल BPF बे BPF दलखौ एकदम बुखुनानै एकेबारे ब्रह्मपुत्रआव बा नैबे संकस दैयाव गारहरथारनांगौ आदिबासी भाईসকলক নিৰাপত্তা দিয়া নাই মুছলমান ভাইসকলক নিৰাপত্তা দিম বুলি দিয়া নাই এই ভিডিঅ'টো কৈছে মানে আমাৰ UPPL-ৰ ৰাকেশ ব্ৰহ্ম ছাৰে কৈছে তো আপোনালোকে ভিডিঅ'টো লাষ্টত গ'লে চাবি नोंथांमोना ভিডিঅ'खौ जोबजासिम नाय माने आदिबासीफोरनो निरापत्ता होगोन आरो मुसलमानफोरनो निरापत्ता होगोन होननानै होआखै BPF सरकारा होननानै जोंहा UPPL-नि राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों दा बे भिडिअ'खौ होनायनि सिगां आं नोंथांमोननो मोनसे भिडिअ' इन्ट्र' होग्रोनो आरो सिगाङाव नोंथांमोना भिडिअ' इन्ट्र' नुबावदों नङा होमबा हाग्रामा सरकारखौ बा BPF-खौ बे बाराव माने उथायथारनांगौ रोदा रोदि फुनानै गारहरथारनांगौ हा माने এইবার BPF सरकारটো बा हाग्रामा महिलारी सरकारটো पूरा उठाई पेलाबा लगे এইবার हाँ एक कथा तो कैसे आमार राकेश ब्रह्मये आरो UPPL दलक तो ये भिडिअ'টো दियार आगे मैं एटा बा दुटा भिडिअ' क्लिप्स दिबा बिचारिছো आपनालोके साइलबि नोंथांमोना बे भिडिअ' मोननै क्लिप्सखौ नायनानै लाग्रो जोंहा UPPL-आव थांखानाय सिगाङाव BPF-निनोमोन जाय सरि माने खाम्फा बरगयारि सारा BPF-नि खामोन आरो BPF-खौ गायसनगिरि बा BTC-खौ सृष्टि खालाम जेननाय बिथांमोनानोमोन नाथाय बिथांमोना गेजेर ससेयाव माने UPPL-आव थांदोंमोन दिनै UPPL-निफ्राय ग्रोब BPF-आव फैनायनि उनाव जोंहा खाम्फा बरगयारि बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बे भिडिअ' क्लिप्सखौ खोनासं आरो लोगोसे जोंहा प्रमद बर' सारा खाम्फा बरगयारिया UPPL दोलाव थांफिननायनि सायाव मा बाथ्रा बुंदों बेखौ खोनासंनानै लाग्रो नोंथांनि लोगो चन्दन ब्रह्म बिथाङा फैगोन नामा फिन BTC-खौ सृष्टि खालामग्रा BTC-खौ मोजां मोनग्रा BTC-नि रायजो राजाफोरजों सम्पर्क लानानै गावनि थैखौ दै खालामनानै मावहोनाय साफ्रोमबो व्यक्तिया बयबो ज' जागोन बियो समनि खोथा आरो BPF-आवनो थानानै बयबो खामानि मावगोन बिथाङा फैदोंमोन जोंनि दोलोआव दा गावनि दोलोआव थांफिनदों आंनि शुभेच्छा थागोन राजनीतियाव थाबानो जाबाय जाय जेराव थायो हारिनि मोजां मावबानो जाबाय आं बेखौनो हास्थायो दाथ' नोंथांमोना बिब्दिब्ला खाम्फा बरगयारि सार बुंनाय बाथ्रा आरो प्रमद बर' सारा बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोना निस्सय खोनानो मोनबाय बा मिथिबाय आरो नोंथांमोना बे भिडिअ'खौ सिगाङावनो नोंथांमोना गोबाङानो नुखाबाय बा किसुमाना नुवाखै जानांगौ स' जायफोर नुखाबाय नोंथांमोननि थाखाय रोजा साबायखर होयो आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरो जायफोर नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेल थ्रुयै जोबजासिम नायनानै लागोन आरो जायफोर नुखादों नोंथांमोनाबो नायनो हागोन मानोना बे बिथिंनि गेजेराव आं मा बुंनो सानदों नोंथांमोना जोबजासिम नायब्ला निस्सय बुजिना मोनगोन दा जोंहा खाम्फा बरगयारिया बुंदों माने गावजों लोगोसे गोबांथार माखासे सुबुंफ्रा फैबावगोन बा फैफिनगोन BPF-निफ्राय जायफोर जयनि जाहैदोंमोन UPPL दोलोआव बिथांमोना माने UPPL दोलोखौ गारनानै BPF दोलोआव जयनि जाफैफिनगोन बे बाथ्राखौ बुंदों बिनि उनाव जोंहा प्रमद बर' सारा अर्थात BTR-खौ सृष्टि खालामग्रा BTR-खौ गायसनगिरि जाय प्रमद बर' सार UPPL-निनो दैदेनगिरि नङा होमबा मोनसे समाव बिथाङा एबसुनिनो आफादगिरि जानानै गोबांथार खामानिफोर मावदोंमोन दा नैबे बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना बेखौबो खोनानो मोनखाबाय बिथाङा बुंदों जे जोंहा बेयाव थांनो जेबो आपत्ति गैया बिथाङा जों फैदोंमोन जोंनियावनो फैनानै दा गाव थांफिनबायबा जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो दरखार गैया बा बेफोर पलिटिक्सनि मोनसे गेम आरोखि नङा होमबा दा बेखौ बुंदों दा बेखौ बुंनायाव जोंहा जेबो आपत्ति गैया होननानै जोंहा प्रमद बर' सारा बुंदों नंगौ बे बाथ्रा थारैनो सैथो पलिटिक्सआव खुनु BPF UPPL पार्टि चेन्ज खालामनाय मानाय बेखौ जोंहा बुंनांगौ दरखार गैया जाय जेराव मोजां मोनदों बेवहायनो थांगोन बा जायहा जि पार्टिखौ मोजां मोनदों जाय पार्टिखौ सापर्ट होनो सानदों बेयावनो थाखागोन जोंहा बेखौ बुंनांगौ जेबो दरखार गैया नाथाय किसुमान दैदेनगिरिफ्रा बा किसुमान सापर्टारफ्रा ओरैबायदि दङ जेराव मानि आसे बेयाव मय आसे नङा होमबा जत मानि आसे ताते मय आसे बेफोरबायदि बुंग्रा दङ नाथाय बेबो गावबागाव पार्सनेल मेटार माखासे समाव आंखाल बिलोंखाल जाहैयो नैबेखौ जोंहा लानानै थाङो नाथाय दिनै राकेश ब्रह्म बिथाङा मा बुंनो सानदों BPF दोलोखौबो एसां सहसाव माने रोदा रोदि बुखुनानै गारनो हागोन ना नोंथांमोन कमेन्ट सेक्सनाव फोरमाय आंनिबाथ' हाया आरो बेजों लोगोसे बुंदों बिथाङा जायफोर थांनो नागिरदों UPPL दोलोखौ गारनानै सानैसो दंबावो बिथांखौ लात मारिनानै फाथायहरगोन अब्लाथ' लिस्टआव नोंथाङाबो दङ UPPL-जों लात मारिजानो गोनां नोंथाङाबोथ' सासे BPF-नि थामोन नोंनाबोथ' सासे BPF-निनो सुबुंमोन दिनै नोंथांखौ बावगारनानै मालायनि सायाव बाथ्रा बुंबा जागोन नामा नंखाय बे मुसलमानफोरनि टपि गाननानै मुसलमान भाईসকল মই এটা কথা ক'বলৈ খুজিছোঁ আপোনালোকৰ টপিটো এই কেপটো পিন্ধি পেলাই আমাৰ ৰাকেশ ব্ৰহ্ময়ে বা ৰাকেশ ব্ৰহ্ময়ে পলিটিক্স কৰি আছে সেই কোনো মানে BTR এগ্ৰিমেণ্টত চুক্তি কৰা মানুহ নহয় BTC এগ্ৰিমেণ্টত কোনো চুক্তি কৰা মানুহ নহয় গম পাইছে না সেইজন হ'ল এটা আৰু ইও মানে কি আপোনালোকে জানে গম পাইছে না
এই মানে এটা ভাল ইএম হ'লে বেলেগ কথা আছিল কিন্তু সেই এটা অকল পলিটিক্সৰ কাৰণে ইএম গম পাইছে না নাই আপোনালোকে একো কাম কৰি নিদিয়ে আৰু আদিবাসী ভাইসকলক ম্যাদী ভাত্তা কৰি দি মুছলমান ভাইসকলক ম্যাদী ভাত্তা কৰি দিম কৈছে না কেতিয়াও নকৰে কোনেও পাৰ্টি নকৰে মই এটা কথা কৈছোঁ কোনেও পাৰ্টি নকৰে কাৰণ আপোনালোকক চবে ভাবি লৈ যে আপোনালোকে ইয়াৰে নহয় আৰু ক'ব গ'লে এছ টিৰ কাৰণে আদিবাসী ভাইসকলক হাগ্ৰামা মহিলাৰ ছাৰে এছ টি দিম বুলি কৈ পেলাই এছ টিটো দিয়া নাই এনেকুৱা মানে খুবেই ভাবি আছে কিন্তু UPPL চৰকাৰ হ'লে কেতিয়াও এছ টি নিদিয়ে সেইটো জানি ল'বা ৰাকেশ ব্ৰহ্ম বা UPPLৰ মানুহকেইটা কি কৈছে জানে না হাগ্ৰামা মহিলাৰে এছ টিটো দিম বুলি কৈছিলে এতিয়া হাগ্ৰামা মহিলাৰ ঘৰ জ্বলাব লাগে যদিহে প্ৰমোদ বড়োৱে এছ টি দিম বুলি কয় প্ৰমোদ বড়োৰ ঘৰ জ্বলাব সেইকাৰণে কোনেও মানে দিব নোৱাৰে এছ টি কোনেও দিব নোৱাৰে ম্যাদী ভাত্তা কোনেও কৰি দিব নোৱাৰে এইটো এটা পলিটিক্স হয় অকল পলিটিক্স আপোনালোকে যিটো টকা পইচা লাগে তো পলিটিক্স কৰিব পাৰিব যদি ম্যাদী ভাত্তা লাগে কিবা লাগে কৈ পেলাই মাটি ভাত্তা লাগে কৈ পেলাই আপোনালোকে যিটো পলিটিক্সত আগবাঢ়ি যায় কেতিয়াও নহ'ব এইটো আপোনালোকৰ সপোন সপোনে হৈ থাকিব কাৰণ আমাৰে যদি হোৱা নাই আমি ইয়াৰে স্থায়ক হৈ পেলাই আমি ইয়াৰে ভূমিপুত্ৰ হৈ পেলাই আমি ইয়াৰে মানুহ হৈ পেলাই আমাৰ যিটো একো সুবিধা হোৱা নাই তো আপোনালোকৰ কেনেকুৱা হ'ব ভাইসকল চিন্তা কৰি চাওঁ অলপ দিমাগটো মানে লগাই চাবিচোন আমিতো একো নাজানে বাৰু তথাপিও মই কৈছোঁ আমিতো আৰু নন এডুকেটেড মানুহ जोंथ' आरो नन कुवालिफिकेसन मानसि नङा होमबा नोंथांमोना फरायनो हानाय गोरों गोरा बुजिनां मानसि नोंथांमोना माथा मारिनानै नाय मोनफ्रोमबो पलिटिक्सनि दैदेनगिरिया सोरबा मीडिया भात्ता होनो होननानै होनो हाया सोरबा ST होनो होननानै होनो हाया दा नोंथांमोना बेवहायनो बुजियो जा राकेश ब्रह्म बिथाङा बुंदों UPPL आव सानैसो मानसि दङ BPF नि फैनाय बिसोरखौ लात मारिना हरनांगौ अब्ला दिनै राकेशआ बहानिमोन खुद गावबुदों मिनिस्टार लात मारि जानो गोनां जोगार जानो गोनां गावसो एक नाम्बाराव मिथियोना गावसो एक नाम्बाराव दङ राकेश बिथाङा जोगार जानो गोनाङा मिथिबाय UPPL जों बेयो जै UPPL जों जोगार जाबाय BPF आवबो खुनु सुबिदा गैया बेहा खुनु सुबिदा गैया जिबायदि खोथा सावबोबाय जिबायदि खोथा बुफ्रुबोबाय जिबायदि खोथा रायखांबोबाय गेसाव गोफोन मिथिबायना माबा बेदर गोथां माबा गोथां होननानै बिथाङा BPF पार्टिखौ बुंगासिनो दङ दिनै राकेशआ सासे बेदर गोथांमोन मिथिबाय गेसाव बेदरनि फेक्टरि मालिकमोन बियो मिथिबायना बेखायनो दिनै बिथाङा बेफोरबायदि बाथ्राखौ बुंनो हादों गावनो गायसनदोंमोन बे फेक्टरिखौ दिनैनि दिनाव बुंनो थाङोबा BPF दलाव खुनु माने गेसाव बेदरनि फेक्टरि गैया UPPL आवसो दंहैयो सोर होनना बुङोब्ला राकेश खुनु माने आं बाखि UPPL नि मा मोनसेफोरखौ बुङाखै दै आं राकेशखौसो बुंदों राकेश ब्रह्म बिथां सारखौसो सार होननानै सनमान होयो जोङो नाथाय बिथाङा गावखौ सनमान होग्राफोरखौ माने जेबो आशीर्बाद होफिननो रोङा बे सासे बर' हारि नङा बुंनो थाङोबा मिथिबाय बर' हारि नङा मुसलमान भाइসকলক মানে টুপি পিন্ধি পেলাই এটা পলিটিক্স খেলি আছে গেম খেলি আছে মুছলমান ভাইসকলে যদি 2 লাখ বা 1.5 লাখ ভোট দিয়ে উৰি গেল এনে পানীত গেল এই ভোটটো এইটো চিন্তা কৰক আপোনালোকক 17 বছৰ কোনে শাসন কৰি আহিল বা BTCটো কোনে শাসন কৰি আহিছে এইটো ভাবি চাবা আৰু কি ধৰণৰ শাসন কৰিছিল হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰক গোটাই দায়িত্ব জাপি দিলে নহ'ব কিছুমান ৰাইট লেফট হেণ্ড থাকে কিছুমান মানে পাৱাৰটো পাবৰ কাৰণে কিছুমান সিটটো পাবৰ কাৰণে পলিটিক্স কৰা মানুহ আছে ভিতৰে গম পাইছে না ধৰক প্ৰমোদ বড়ো 5.5 বছৰত ভালদৰে চৰকাৰ চলাইছিল ঠিক আছে কিন্তু ভিতৰত বেয়া কৰি দিছে কোনিবা এই ঠিক তেনে ধৰণৰ হাগ্ৰামা মহিলাৰ সাৰে বা BPF চৰকাৰে 17 বছৰ শাসন কৰাটো বা চৰকাৰ চলাই অহাটো ভিতৰত কোনিবা এটা সিটটো লোভ হৈ পেলাই গাড়ীটো লোভ হৈ পেলাই টকা পইচা লোভ হৈ পেলাই পলিটিক্স লৈ পেলাই ভিতৰত মানে জুই জ্বলোৱা মানুহ আছে এইটো চিন্তা কৰিবি লাষ্টত গম পাইছে না সো থ্যাংক ইউ সো মাচ নেক্সট ভিডিঅ'ত লগ পাম আপোনালোকে সেই ভিডিঅ'টো লাষ্টত গ'লে চাই যিটো নিশ্চয় ভাল লাগে আপোনালোকে এটা কমেণ্ট কৰিব আৰু নিশ্চয় শ্বেয়াৰ কৰি দিবা থ্যাংক ইউ সো মাচ गांखं सेन्ट्रेल लाइमोन गांखं आरो माइनरिटि सेलनि जि गांखं सेन्ट्रेलनि मोननैजों लोगो लानानै जोङो गसाइगावनिफ्राय माजबादसिम मोनसे माने हाबाफारि लादों चलो BTC पाल्टाय चाचा चाचिर बारि जाय मानोना थांनाय बाराव हाग्रामा महिलारिया मुसलमान समाजनि 80% माने आउट अफ 5,50,000 माने भोट बिनिनो 4,00,000 माने 25,000 सो भोट हारसिङैनो 80% भोट लानानै बांगाल माने मुसलमानफोरनि बिथाङा माने बिसोरखौ थगायदों दा हानि पाट्टा होगोन होनना बुंदोंमोन हानि पाट्टा मोनसे होआखै एटाव माने माथि पाट्टा দিয়া নাই আৰু কৈছিলে কি আমি মুছলমান সকলক নিৰাপত্তা দিম আদিবাসী ভাইসকলক নিৰাপত্তা দিম বুলি কৈছিল মুঠে দিয়া নাই আদিবাসী আৰু বড়ো লোকৰ সংঘাতে হ'ল আৰু মানে मा जाबाय माबा मुसलमानफोरखौ मस्जिद बुख्रुबलायनायसिम आरो श्रीरामपुराव बिराद गाज्रि हाबाफारिसिम बिसिमहालागै मोनसे थासारिया थांनाय 6 दानाव माने अशान्ति मोनसे परिबेसा
जोंना माने बिटिसि ओनसोलाव सोलिगासिनो दं बेखायनो जोङो जिहेतु जोंना सान्थियानो मेन मथ' जोंना UPPL दोलोना गतिके सान्थियै थांना थानांगौ बयजोंबो अनलायनांगौ आरो बे हाग्रामा बायदि थगायसुला जि राजनितिक दोलो BPF बे BPF दोलोखौ एकदम बुखुनानै एखेबारे ब्रह्मपुत्रआव बा नैबे संकस दैयाव बेखौ गारहरथारनांगौ बेखायनो गसाइगावआव आं दिनै फार्स्ट गिबि खेबनि थाखाय जोंनि मुसलमान भाइफोरनि न' आं हाबदों आरो बिराद सहाय मोनदों बिथांमोना आंखौ फैगोन होननानै लोब लोब गामिनि मानसिफोर नेनानै दङ रमजान मास बिथांमोनखौ दिनैनि दिनाव फैनायखौ आरो बिथांमोना आरो बिराद आंखौबो साबायखर बावदों बे खोथाखौ आं बुंनो हायो जे नैबे फैगौ बिधान सभा इलेक्सनाव माने हाग्रामा महिलारिनि जे पार्टी बे एबाराव थानाय नङा आरो BTC खौ जोङो 2 मासनि उनाव जोङो सिफायफिननानै गोदानै जों इलेक्सन खालामफिननायनि जोंहा सिमां दं जों दिनैहालागै दानि जि जोंनि सिन्ताधारा जों होनबायानो जोंहा मुसलमाननि भटखौ जों बिराद आसा खालामदों बहुद आसा खालामदों खारन मुसलमानफ्रा जोंनो भट होगोनखौबो जों दा आन्दाज मोनदों मानोना बिसोरखौ बिराद थगायबाय दाख्लै आरो जुदि बर'नि उनावनो जिहेतु मुसलमान 80% माने दाख्लै हाग्रामाया 7,80,000 भट मोनदों बिनिनो 4.5 लाखआनो मुसलमान जिहेतु आरो बे 4.5 लाख नङा जोंनो जुदि 2 लाखबो मुसलमाना भट होयो 2 लाख खालि आदिबासि आरो मुसलमान लोगो जानानै अननानै जोंनो 2 लाख होबानो हाग्रामाया मोनसेबो सिट देरहाया हाग्रामाया मोनसेबो सिट देरहाया बेहा बेबायदि थासारियानो गैया बिनि पार्टियाव खुनु बिथां गैया